कंग्रेसनि केम्पेनफ्रा बायजाबाय रायजो राजाफोर मैयासो प्रमद बर'नाव हाबनानै 10 कोटी थाखा 10 कोटी थाखा लानानै सिरि थाबाय। कंग्रेसनि केन्डिडेटआ बायजाबाय बे बाथ्राखौ फोसावदों बिपिएफनि सुबुंफ्रा आरो माखासे खोथा बुंदों बेफोरबायदिनो जयन्त बसुमतारीया सासे हिन्दी रोङै आरो इंलिस रोङै सुबुं बिथाङा दिल्लीयाव थांनानै मा सावरायहैगोन। दिनै आङो नोंथांमोननो मा भिडिअ लाना फैदों एबा मा खोथा सावरायनो नागिरदों नोंथांमोना सिगाङाव आङो भिडिअ इन्ट्र होनायखौ नुनानै निश्चय बुजि मोनखाबाय। दिनै बिपिएफनि माखासे बिथांमोना गामि गामि एबा एरियाफ्राव मिटिं खालामबायनानै गोबां बायदिसिना बाथ्राफोर फोसावदों। दा बेफोर बाथ्राखौ जों साननो गोनां बाथ्राफ्रा थारैनो सैथो ना असैथो बेसेबांसिम सैथो बेखौ जों मिथि मोना। नाथाय जोङो साफ्रोमबो बर' सुबुं हिसाबै जोङो साननाया मोजां आरो बेखौबो जों साननाया मोजां जि दिनैनि दिनाव जिथु गर्जन मुसाहारिया अर्थात कंग्रेसनि सासे केन्डिडेट हिसाबै गर्जन मुसाहारिया गोबां रायजो राजाखौ लानानै मिटिं केम्पिं खालामबोगासिनो दंमोन कंग्रेसनि जानानै नङा होमबा। दा बे बेलायाव जिथु गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेस हान्जाखौ गारनानै इउपिपिएल आव प्रमद सारजों थांनानै बा इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैमारबायब्ला जोबोर साननो गोनां। मानो साननो गोनां नोंथांमोननो आं फोरमायगासिनो दङ एबा खोन्थागासिनो दङ नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामा जासे जाहाथे नायो आरो बुजिनानै लानो हायो। बिनि उनाव नोंथांमोना जोबथारनायाव कमेन्टआव फोरमायहर जे माबायदि जानांगौमोन एबा आंनि मोन्दांथिया माबायदि आरो आङो बैफोरनि सायाव भिडिअ होनाया माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव निश्चय फोरमायहरनो हागोन। दिनै आं बेखौ सानदों जि जिथु गर्जन मुसाहारि बिथाङा इउपिपिएल हान्जाजों अर्थात प्रमद बर' बिथांजों बायजामारबायब्ला बिटिआर सरकारजों 10 कोटी थाखायाव बायजादों होननानै बिपिएफनि माखासे सुबुंफ्रा पाब्लिकफोरनि गेजेराव फोसावदों एबा ससियेल मिडियाजों नुनो मोनदों। दिनै आं बेखौ बुंनो लुबैदों गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेस दलनिफ्राय जिथु इउपिपिएल हान्जाजों अर्थात बिटिआर सरकारजों प्रमद बर' बिथांजों बायजामारबायब्ला 10 कोटी थाखायाव मानो बायजादों मिथिगौना रायजोफोर। दिनै जों साननो थाङोबा बेनो मेन पइन्टआ जे जेसेबांनो गोरों गोरा संसाराव उजिगोन एसेबांनो बुद्धिजीबि बारा जागोन। जेसेबांनो एमए बिए डक्टरेट खालामनाय मास्टार डिग्री पास जानाय बै बिथांमोनानो बेफोरबायदि सियाल बुद्धि दंजोबो होननानै जोङो साननो गोनां। नाथाय बे नङा जि 100आव 100आबो सियाल बुद्धि एबा गाज्रि गोसोनि मानसि। थिग बेबायदिनो 100आव 30% 40%आ बेफोरबायदि गाज्रि मानसि थायो। मानो होनना बुङोब्ला बिथाङाबोथ' बर' रायजो राजा अर्थात गुबुन जाथिनि मानसिफोरखौ लोब लोब लाफानानै कंग्रेसनि जानानै गोबां केम्पिं खालामबोबाय जोंनाव भट हो कंग्रेसाव भट हो होननानै दिनै बिथाङा रायजो राजाखौ गोदाव सोराव फारसेथिं थाल्ला गारनानै गावहा इउपिपिएल आव जबदान जाहैबाय। मा जाखो बियो मा जाखो गर्जन मुसाहारि नोंथाङा सासे गोबां इंलिस स्पिकिं होयोमोन इंलिस टकिं मारियोमोन। दिनै इंलिस टकिं मारि बिथांमोना मा बुंदों एसे एनै इंलिस रोंनायखौनो बिराद गोग्गानाय मोनदों। बेबायदि इंलिसखौ जोंबो गोनांथि समाव बाहायब्ला रोङो होननानै बिथांमोननि थाखाय बेराफारसे इंलिस रोंनायाबो गाज्रि बेराफारसे मोजां। जेरै जयन्त बसुमतारीया हिन्दी इंलिस रोङा बिथांमोननि थाखाय गाज्रि आरो दिनै गर्जन बसुमतारीया हिन्दी रोंनायनि थाखाय बिपिएफ हान्जानि थाखाय गाज्रि जाहैलायबाय माने गर्जन मुसाहारिया इंलिस रोंनायनि थाखाय। स' दा जोङो बेखौ लानानै जोङो थोंजोङै नुहुरो जे जोंनि बर'नि पलिटिकेल हान्जाफ्राव मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जायावनो गोरोबथा गैया एबा गोरोबलायनाय गैया। बिथांमोना मोनोबा खाखा खुन्दा सोर देरहायो मैदेरनि बोलोखौ देखायलायनोसो जुजिगासिनो दङ। बेखायनो जोङो हुसियार जा रायजोफोर जेसेबांनो गोरों गोरा जेसेबांनो हिन्दी इंलिस गोरों जेसेबांनो जिखि भाषा होनो रोङा मानो जों पाब्लिकखौ जायगायावनो गुरायबाय थागोन अर्थात फिदिंबाय थागोन। ओरैबा ओरै ओरैबा ओरै ओरैबा ओरै ओरैबा ओरै फिदिंनानै साननैसो गर्जन मुसाहारिया नों आं पाब्लिकखौ लोब लोब लाफानानै गावनि पपुलेसना बेसेबां दं गावनि बेकग्राउन्डआव बेसेबां मानसि दङ बेखौ देखायबाय। दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ 10 कोटी थाखायाव गांलाब बायनानै लालायबाय। ओरै बिसि फिसाफ्रा गोदाव सोराव जादोलाय बिसि फिसा माने सोरखौ होनदों आं रायजो राजाखौ गर्जन मुसाहारिनिसो सिगाङाव उन बेरायफाबाय थानाय लैहोर लैहोर ओंखारफाबाय थानाय बै बिथांमोना मा मोनखो सा गरथिजों गय खान्दिसेजों थगायजोब्बाय बिथांमोनखौ दिनै मानो बेफोरबायदि जानांगौ। बेखायनो बुंदों शास्त्रआव मोनसे खोथा लिरनाय दङ परहा बिद्या अपरा बिद्या बे मोननै ओंथि दङ। अपरा बिद्या आरो परहा बिद्या माने मा मिथिगौ ना। परहा बिद्या हारामजादा होनना बुंदों आरो अपरा बिद्या महागुन। फरायनाय जेसांनो गिदिर गोलाव फरायनाय बिद्या एसांनो गाज्रि बिद्या सोलोङो। बिथांमोना
सोरखौबा थगायनाय सोबख्ल'नाय नासयनाय दुसिनाय माबा मोनसे नोङो खामानि नागिरनो थांबा माबा मोनसे फिसा फिसौ साख्रि बाख्रि नागिरनो थांबा नैफोरनि सायाव लुथिनाय कारापसन खालामनाय रां जानाय बेबायदि जाय बिथाङा अपरा बिद्दा दङ थारमाने फरायै बिद्दा बै बिथांमोनासो अनलायनायखौ बुजिगौ नों दिनै सासे गोरिब जानानै नों सासे फरायै सुबुं जानानै दिनै आं सासे फरायै सुबुं आं सासे माहाजोन आंनाव नों फरायै सुबुङा फैबासो आंनावबो थाखा दाहारफोरखौ मोनलांगोन अर्थात नोंनो माबा मोनसे खामानि नांगौबा आङो थाबैनो नागिरनानै होनो हागोन थिग बेबायदि दिनै फरायनाय गियान गोनां महागुन थानायफ्रा गासिबो माने गाज्रि बिद्दाखौसो सोलोङो बोरैबा जोङो रायजो राजाखौ थगायनो हागोन बोरैबा जोङो रायजो राजानिफ्राय सोबख्ल'नानै मोनजागोन नैबे बिद्दाखौ एक नाम्बार गिदिर गोलाव फरायनाय मानसिफ्रा सोलोङो एबा बेफोरनि बुद्धिखौ बुथुमनानै जमा लायो जेरै दा जाय मानसियाथ' डाइरेक्ट थोंजोङै जों नुखायो पलिटिकेल फरायनाय मानसि पलिटिकेल लाइनाव थांनाय मानसि पलिटिकेलखौ फरायनानै पास जानाय मानसि बै बिथांमोना पलिटिकेलाव हाबदों आरो पलिटिकेलनि बारहावाखौ गाज्रि खालामदों जेरै नाथाय बिथांमोना फरायनाय लाइनाव मोजांखौसो मोनदों दै नाथाय गाज्रि लाइनखौसो बिथांमोना मावनानै दिन्थियो जेरै कारापसन खालामनाय सोरखौबा थगायनाय रायजो राजाखौ गावनि खिथुनाव लोब लोब लाफानानै साननैसो होस्रिखाव गारमा फुवार बाथ्रा बुंनाय दिनै नैबेफोरो माने 5 मिनिटनि थाखायल' होननानै बुंनानै साननानै लानो गोनां बिथांमोननि थाखाय मानो होनबा साननैसोनि उनावनो रायजो राजाखौ जालदाब दोननाय गाव गुबुन फारसेथिं मोख्रा बारनाय बायदि फिसौ ज्राव बारलांसिगोन आरो नङा होमबा थिग बिदिनो बेखायनो जोंनि जाम्बा जाम्बियानो नन मेट्रिक पास सोरबा आन्डार फेल नै बेफोरबायदि बिथांमोनानो थिग खामानिफोरखौ सानो एबा सैथो लामाजों आगान सुरनो होननानै सानो आं दा बारा गोलावखौ बुंनो सानला नोंथांमोना निस्सय नुगोन भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायोब्ला जेसांनो बुङो एसांनो खोथाया लावो आं बेखायनो बांद्राय गोलावखौ बुंला नोंथांमोना बिपिएफ हान्जानि सुबुंफ्रा मा फोरमायदों गर्जन मोसाहारि बिथाङा थारैनो बेसेबाङाव इउपिपिएल हान्जाजों अर्थात बिटिआर सरकारजों बायजामारखो नोंथांमोना नायनानै बुजिनानै लादो आरो दंबावो बेफोरबायदिनो गोबां मानसिफ्रा बायजागासिनो दङ आरो बायजाबावगोन होननानै जोङो साननो गोनां जेरै फैबाय थानाय समाव 2026 आरो 25 फ्रावबो गोबां बायजानो गोनां सुबुंफोर दङ नोंथांमोना उननि समावबो नुलांबाय दिनै कंग्रेसनि माबा नुदां बे आखाइ कंग्रेसनि केम्पेनफ्रा बायजाबाय रायजो राजाफोर मैयासो प्रमद बर'नाव हाबनानै 10 कोटि थाखा 10 कोटि थाखा लानानै सिरि थाबायनो मोनथारजोब्बाय बे गर्जन मुसाहारिया बेथ' बे सुबिदाबादि मानसिफ्रा गोदो एबसु आन्दलनावबो गैखाया खारलाबायनाय नैबे एनडिबिफ्रा सिजफायार फैब्ला बे मानसिफ्रा एक्सन कमिटि दादोंमोन ना जेब्रा बाबुनि नङा होमबा जेब्राबोथ' बिजेपिआव खालामबाय बे जेब्रानि एक्सन कमिटियाव हाबफादोंमोन बे मानसिया सुबिदाबादि मानसि इंलिसआ बिराद फंनैसो रोंगौ बेखौनो बिराद दुगा इंलिस रोंबाखि गोरों जायो नङा होमबा इंलिसआबो मोनसे भाषासो बिदिखौलाय जोंबो रायलायनो हायो उफाय गैयाबा नङा होमबा जोंबो रायलायनो हायो बायद' जायो नों बै लण्डनाव थांबा 1 मास थाबा जोंनि जेबो रोङै लावखाराबो इंलिसखौ रोंहैखानांगोन रोंनाङा होमबा सासे लावखार गथ'आ बर'फोरनाव लावखार थाबाय थायोबा सावथाल गथ'आबो बर'खौ रोंलाङा होमबा नेपाल गथ'फ्राबो बर' रोंलाङो बेबादिसो मोनसे भाषा बेयो इंलिस रोंनायखौनो जि दुगा इंलिस होनसै बे मानसिया राजनितिनि क'ख' गियानानो गैया बेबादि आरो मालाय दा नै सुबिदा मोनबाय नालाय इलेक्सन फैबा खेबफ्रोमबो गेलेयो फैसा लायो जिरायो दा बिदिनो जोंनि कंग्रेसनि थाखाय दिनै सेस जाबाय दा बिथां थांनाया लाब जादों आरोखि दा दिनै बे कंग्रेसआ दिनै इउपिपिएलजों गोरोबहोनाय माने बे जेसेबांनाखि बांगालफोर आखायाव होग्राफोर दंमोन एबाराव सेस जोंनि बे बिपिएफनि नांगालनि सावगारियाव भटआ होजोबसिगोन आरो मालाय रायजो राजानो थांनो नांगालाव होजोबसिगोन बिसोर लामा गैया ट्रेक्टराव होबाबो नांगालाव माबायाव थांखायो पदमफुलाव थांखायो ज'खा नालाय ज' बिसोरो ओंखायनो बिसोर ट्रेक्टरखौबो नायनो हाला बिदि अबस्था ट्रेक्टरावबा होगौमोन बिसोरो खिन्थु बे बिबार थाफाबायना दिनै बेयाव होला आरो मालाय दा ओंखायनो रायजो राजाफोर देरहानायनि अंखआ एबाराव निर्घात बर'फोर 5,14,000 भट दङ बेवहाय हिसाब लादों जोङो बर' हिसाबै इउपिपिएलआवबो दं माबायाव दङ जुदि हिसाब खालामो आराय लाख रानना लाबाय दे सापस नङा होमबा बर'खौ आराय लाख रानना लाबाय जोङो आराय लाख दे हिसाब खालामबाय दे लिरलांबाय थाब्रा दे हिसाबा एक्जाक्ट अंकखौ देखायनांगोन ना प्रेक्टिकेल जानांगौ डाटाबेस जानांगौ खोथा बुंनायफ्रा दे आराय लाख लिर दे बर'खौ 250 लिरखो दे ओरै लाथिख'खौ नांथ'वा आराय लाख बास बांगालफोरनि भटआ 3,21,000 जों दाख्लैसिमाव बिसिनिखौ 1.5 लाख लाबाय थादोंमोन दा बांगालफ्रा दाख्लै बै टक श'आव बुलाय जानाय आंबो दंमोन बे टक श'आव बुलायनायाव नङा होमबा दाख्लै आंनोथ' बुंग्रोदों दा बुलायनायावनो रागा जोंजानाय एबिएम सुलिदारा बुजानानै साबसिन जाबावबाय आरो दा नै कंग्रेसजों गोरोबहैदों इउपिपिएलजों गोरोबलायदों होननानै दा बिथांमोननि
जे माबा भट 3 लाख 21,000 भटाव जोङो बिसिनिखौ 2 लाख मोनगोन दे नायदो बबे अंखआव जोंखौ फेजेननो हानांगौ दिनै बर'फ्रा अरुणोदयबो लागोन माबो लागोन फर्म साबमिट होगोन रावबो लाया फिसाखौ सानदों गावनि बिसि फिसाफ्रा दिनै गावनि फिसाफ्रा दिनै बेखार जाजोब्बाय नङा होमबा बेखार जायाखै होमबा बेखार जाजोब्बाय मेट्रिक पास जानानै बेखार जानानै दं BA MA पास जानानै बेखार जानानै दं प्रमद बर'आ साख्रि होनो हाया टिकाखौबो बायरानि मानसिनो होजोब्बाय साख्रियाबो बायरानि मानसिफोर लाफैजोब्बाय जोंहा मैथा सावजाबाय थानांगौ बेवहाय नङा होमबा जोंहा मैथा सावजाबाय थानांगौ बे जादोंना जायाखै दा ओंखायनो दिनै गथ' गथायनि भबिष्यत जोंनि हा हुनि रैखाथिनि दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमांखौ माफुंसार होनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा साग्रिद जादों आरो मालाय रायजो राजा नोंथांमोन दा ओंखायनो बे अंकआ नेट अंकआ जों जेना खाम्फा बरगयारि सारा दिल्लीयाव थांनानै बुंहैगोन सेन्ट्रेलनि फान्ड लाबोगोन दिनै बे लामाफ्रा थिग जाजोबनांगौ नङा होमबा थांनाय बोसोराव हायाखिसै एबार खालामनांगोन बहाबा दालां बानायनांगौ बानायनांगोन बेखार सेंग्रा सिख्लाफोर दङ इन्डास्ट्रिफोर बानायनांगोन जों बानायनाङा होमबा इन्डास्ट्रि बानायबासो बे माबाया सल्भ जायो बेखारफ्रा सल्भ जायो जाया होमबा मानोथो दिल्लीयाव मा मावहैयो कम्पानियावसो मावहैजोबो ना दा बेफोरबायदि कम्पानिफ्रा जुदि जोंनि BTC आव जुदि फैयोबा जेराव माने 1000 जन लेबार नांगोन नङा होमबा 1000 जन लेबार नांगौ माने नों बे इन्डास्ट्रि थानाय सेर सेर बाजार जालांगोन जायोना जाया बाजार जालांगोन बे बाजाराव नोङो दखान होनानै सोरबाया मोनजागोन आरो बे इन्डास्ट्रिसिम थांलाय फैलाय खालामजोबा ट'ट' गारि सालायसैलाय सिटि बास सालायसैलाय टेक्सि सालायसैलाय अनेकथा मानसि एंगेज जालाङो आरो मालाय दा बेबादि नों क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि जानाय लोगो लोगो नोङो टेम्प'फ्रा सबसमाय पेसेन्जारा भर्ति नङा होमबा पेसेन्जारा भर्ति मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो दिनै माने बे ट'ट' गारिफ्रा पेसेन्जारफ्रा थिखोख'नो हाया